एबसुआ कमप्लिटलि मोनसे नन पलिटिकल अर्गेनाइजेशन फरायसा आफाद माहारिनि आफाद आरो बिनि जि गोथार बे आफादनि जि मर्यादा बे दाबो माने बिदिनो दङ बिनि मर्यादाया मालाबाबो हानि बिगनि जायाखै नोंथां रायजो राजाफोरा मोनसे बाथ्राखौ स्पष्टयै बयबो बुजियो जायफोरा बे बाथ्राखौ बुंदों बिथांमोना पलिटिकली इन्ट्रेस्टेड पलिटिकली मोटिवेटेड आरो बे सेल्फ इन्ट्रेस्ट गोनां बा जायफोरा दुर्नीति माने दादागिरि बा थाखा फैसा जाख्ल'नानै माने बिथांमोननि इमेजआ दिनै गैलिया बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा बिदाय होनो नागिरदों बै हान्जानि मानसिफ्रासो बुंदों एबसुनि टटेल जार्नियानो माहारि आफाद फरायसा आफादब्लाबो बे मोनसे पलिटिकल सिचुएशननि गेजेरजों पलिटिकल डिमान्डखौ लानानैनो आन्दोलननि गेजेरजों सोमावसारनायनि गेजेरजों मास पिपल रिभलिउसननि गेजेरजों बे माने 50 बोसोरनि जार्निया फैदों दा बेखायनो जोङो नैबे खेबाव एबसुआ पलिटिकली जों सापर्ट खालामदों बे गोदान बाथ्रा नङा खारन 1991 आव एमएलए देरा होदों 93 आव सानसुमाखौ चिफ बानायदों बिनि उनाव 2001 आव एमएलए देरा होदों एमपि देरा होदों माने 2003 सनाव 5 सनाव हाग्रामाखौ एबसुआ चिफ बानायदों दिनैनि समाव बिटिआर सुक्तिनि उनाव दिनै फिन मोनसे परिवर्तन रायजोआ लुबैदों आरो बिटिआर सुक्तिखौ मावफुंनायनि थाखाय बयबो बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा माने सुक्ति सायख'रकारि हिसाबै सागानगिरि हिसाबै इउपिपिएलनि जि दल दङ बे दला जिहेतु जोंजोंनो दानानै होजानाय बे दलाव बिपिपिएफ आरो इउडिपिएफ दङमोन मोनसे पिसिडिआर जानानै इलेक्सन गेलेबाय दिनै माने इउपिपिएल जानानै बिसायख'थि गेलेदों आरो बेखायनो बयबो बुंदों जे प्रमद बर'आ बिनि आफादगिरि बिनि नेतृत्वआव दिनै जेसेबां दङ गोबिन्द बसुमतारी बिआर फेरेंगा इउजि ब्रह्म रोनगोरा नार्जारी गासै दैदेनगिरिनि माने जिखिनि सिन्ता सरसानि गेजेरजों बिटिआरआव परिवर्तन नांगौ आरो बेखायनो सरकार फैनाया माने रोखा आरो बे बाथ्राखौनो लानानै जों खामानि मावदों दा बे बाथ्राखौ जायफोरा बुंदों बै समाव जोंखौ बुंनो हायोमोन जे हाग्रामाखौ मानो आनकन्टेस्ट देरहाखो माने नोङो खाम्फा रेवरेवा देरहासार बा चन्दन ब्रह्मखौ मानो आनकन्टेस्ट देरहाखो आनकन्टेस्ट देरहाहोनायनि आन्दोआव एबसु आरो बिएलटि बै समाव दङमोन दिनै जुदि बिथांमोना गियान दङब्ला कान्द गियान थानायब्ला दिनै प्रमद बर'नि जायगायाव बिसोरा केन्डिडेट होनाङामोन दिनै गोबिन्द बसुमतारीनि जायगायाव केन्डिडेट होनाङामोन जुदि न्यूनतम बिथांमोननियाव जुदि गियान दङमोनब्ला जातिनि फारसे जाति प्रेम दङमोनब्ला बे बाथ्राखौ बिथांमोना सानगौमोन बिथांमोना सुबिदाबादि दल सुबिदाबादि मानसि सुबिदाबादि राजनिति खालामग्रा बेखायनो बे बाथ्राफोरखौ साना आरो बेखायनो बे बाथ्राफोरखौ लानानै एबसुआ खुनु बेले बेजे साननाय गैया एबसु नाय जि संगठन बे संगठननि मान मर्यादाया जेब्लाबो हारिनिख्रुइ जौसिन मानाव दङ खुनु राजनितिक दलनि गाहायाव एबसुआ मालाबाबो नङा गासैबो राजनितिक दलनि गोजौआव एबसुआ जेब्लाबो मर्यादा मोनबोदों खामानि मावबोदों आरो हारिनि थाखाय समाजनि थाखाय गासैबो हारि हारिसाफोरनि थाखाय बे आफादा खामानि मावदों डाउन ट्रेडेन कमिउनिटिनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावदों दा बेखायनो एबसुनि मर्यादाया मालाबाबो खमाया एबसुनि मर्यादाया जेब्लाबो गोजौआव थागोन आरो जों बेखौ सिबिनानै हारिनि थाखाय जोङो जिहेतु माने मावथि हिसाबै जोङो सोद्रोमा हिसाबै खामानि मावदों जों बेखौ मावलांबाय थागोन बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों स्पेशली वुमेन रिलेटेड जिखिनि जोंहा माने इश्यूसफोर दङ जेंनाफोर दङ बिथांमोननि जौगानायनि थाखाय जिखिनि माने एजेन्डा लानांगौ बा बिथांमोननि जौगानायनि थाखाय जिखिनि स्किम पलिसि नीति तयार खालामनांगौ बे गासैबो सम्भब जागोन खारन बेयाव जोङो डाइरेक्ट फाइनेन्स मोनगोन बेयाव जोङो माने आसाम सरकारनि भारत सरकारनि बेयाव माने फान्ड जेन माने बेयाव जोङो मोनगोन बेजों फान्ड एल'केसन मोनगोन बेजों लोगोसे बिटिआरआ गावनो माने सेल्फ इनकाम जेनेरेशन रेभिनिउ दङ बोसोराव 100-200 कोटी थाखा जेरै फरेस्टनि रेभिनिउ ट्रान्सपर्टनि रेभिनिउ लेन्ड रेभिनिउ बे गासिबो माने जि इनकाम जेनेरेशन 1500 crore जों एडिशनेल डाइरेक्ट माने एल'केसन माने एडिशनेल जोङो पेकेज मोननो थांगासिनो दङ बिनि गेजेरजों जोङो गासिबो नीति स्किम बा जोङो माने पलिसिफोरखौ जों लानो हागोन आरो बे पलिसिफोरखौ जोङो सेल्फ हेल्प ग्रुप बा वुमेन रिलेटेड जेसेबां बिथांमोननो जौगानायनि थाखाय खामानि मावनांगौ मोजां सरकारा बे नीतिखौ पलिसिखौ लागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बाहेरायाव थानानै बे सरकारखौ जोङो मा पलिसि लायोब्ला जों प्रतिश्रुति होनाय पलिसिफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो हागोन रियेल सेन्सआव जोङो आइजोफोरखौ जौगाहोनायनि थाखाय मा स्किम पलिसिखौ जोङो लायोब्ला खामानि मावनो हागोन बे बाथ्राखौ लानानै जोङो सरकारनो कनसालटेसन खालामगोन रिकमेन्ड खालामगोन दा बेखायनो आङो गासैबो आइजो माहारिखौ माने बिमा माहारिखौ जोंनि आब'मोनखौ जोंनि बिनानावमोनखौ जोंनि आइमोनखौ आङो खावलायनो सानो जे खेबसे गोसोआव बिखायाव नोंथांमोना आखाइखौ दांनानै माने गावबा गावखौनो माने कुइसन खालाम 17 बोसोराव जों मा मोनखो आरो जोंनो मानो परिवर्तन नांगौ आरो बे परिवर्तननि गेजेरजों जोङो मा मोननो थांगासिनो दङ आरो जों मानो खनसे रिक्स लानो हाया आरो बेनिखायनो आङो खावलायनो नागिरो जे जोंनि साफ्रोमबो आइजोफोरा बे रिक्सखौ लागोन आरो बे रिक्सआ
गावबा गावनि ग्रुपनि जौगानायनि थाखाय इउनिटनि थाखाय परियालनि जौगानायनि थाखाय न'खर दानायनि थाखाय आरो बिनि गेजेरजों बिटिआरआव मोनसे गोजौ थाखोनि जौगानाय बा जोङो मडेल बिटिसिनि जि माने भुवा प्रतिश्रुति हाग्रामाया होदोंमोन जों भुवा प्रतिश्रुति होनो नागिराखै जों बुंदों गुजरात मडेलनि बाथ्रा बुंदों दिल्ली मडेलनि बाथ्रा बुंदों जों मावनानै दिन्थिनानै जौगाहोनानैसो बिटिआर मडेलनि बाथ्राखौ जोङो बिश्व दरबाराव देखायनो नागिरदों आरो बेनो जोंनि माने वान अफ द टप एजेन्डा ना बेयाव दिनै जिखिनि सेल्फ हेल्प ग्रुप दङ जइन्ट लायबिलिटि ग्रुप दङ बिथांमोना दिनै 17 बोसोराव जि बन्सित जादों आङो बेयाव सोंदों जे 17 बोसोराव बिथांमोननि इनकामा बेसेबां बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुप दानानै बा फेडारेशननि आन्दाराव बा सिआरपिनि आन्दाराव खामानि मावनानै बेसेबां इनकाम खालामखो केपिटेला बेसेबां बेंकआव बेसेबां दङ एकाउन्टआव बे बाथ्राखौ जेब्ला सोंदों बिथांमोना स्पष्ट भाबै बुंदों जे 5 लाख थाखा दङ ना गैया 3 लाख थाखा दङ गैया 1 लाख थाखा दङ गैया आरो लास्टआव बुंदों जे जों जेबोखौनो मोनाखै ग्रुपनि नामाव ग्रुप सोलिनानै दङ आरो बे जि दिनै आइजोफोरा जे दोलो दोलो ओंखारबोदों बेयाव माने मुस्लिमनिफ्राय लानानै बेंगलिनिफ्राय लानानै असमिया हारि बा बेयाव माने बर'फोरजों लानानै गुबुन गुबुन जे हारि हारिसाफ्रा ओंखारबोदों दा बेखौनो माने दिन्थिनाय माने जोङो नुदों बा बे जि धौ बे धौनि फिथाइखौ आं बेखौनो नुदों जे बिथांमोना जि बन्सित जाबाय बिथांमोना 17 बोसोराव जि डिप्राइभ जाबाय दिनै डिप्राइभनि बे माने बाथ्राखौ फिल खालामनानै बिथांमोना दिनै दोलो दोलो ओंखारबोदों आरो बुंदों जे जोंनो सोलायनाय नांगौ जोंनो परिबर्तन नांगौ जोंनो शान्ति नांगौ आरो जोंनि ग्रुपआ फैबाय थानाय समाव मोजाङै थांना थानो हानो थाखाय मोजाङै रां खामायनो हानाय बा मोजाङै बिथांमोना स्मल स्केल इन्डास्ट्रि बा इनकाम जेनेरेशन बिथांमोना जि बिजनेस खालामो बिथांमोना जि माने इन्डास्ट्रि खुलियो दानाय लुनायनिफ्राय लानानै माने मैगं फाननाय फिथा फाननाय गय माने फाननाय बा दाउ अमा हांसो फिसिनायनिफ्राय लानानै जिखिनि बिथांमोना माने गावबा गाव माने मोनसे माने फिसा जिखिनि इउनिट बानायदों सेल्फ हेल्प ग्रुपआ बे इउनिटफोरखौ लानानै जाहाथे फैबाय थानाय समाव मोजां इनकाम खालामनो हायो बे उद्देश्यजों बिथांमोना ओंखारबोदों आरो बिथांमोना हास्थायदों जे 17 बोसोराव जों बिपिएफखौ नायबाय 17 बोसोराव जों भट होबाय इलेक्शननि सिगां फैयो सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा रानो आरो बुङो जे नोंथांमोननो जोङो फैसा होगोन इलेक्शन जोबनायनि उनाव नाथाय इलेक्शननि सिगां जि रानो बिनि उनाव बिथांमोना मालाबाबो गोसोआव लाखिया बा बिथांमोनखौ लानानै जेबो ट्रेनिं होनाय जायाखै बिथांमोनखौ लानानै एवारनेस खालामनाय जायाखै इम्पावारमेन्टनि जि वमेन इम्पावारमेन्टनि बाथ्रा जोंनि माने बिमा बैसोनि जोंनि आबौ बैसोनि बाजै बैसोनि बा आयं बैसोनि बिनानाव बैसोनि बिथांमोना बेसेबांबा मिजिं थिनानै माने ग्रुप खुलिदों सा 10 सोद्रोमा लानानै बिथांमोना माने डकुमेन्ट होदों जेरक्स खालामदों नाथाय ब्लक अफिसाव थांनानै बिथांमोना डिप्राइभ जादों बन्सित जादों जायफोरा लिस्टेड जायफोरा माने नोङो बिपिएफ हान्जानि बिथांमोना माने हट लिस्टआव थायो बै ग्रुपनोल' जुदि 1000टा ग्रुप दङबा बिनिनो 50टा ग्रुपनोल' बिथांमोना रां सोनानै होनाय बाथ्राखौ दिनै फोरमायदों दा बेखायनो बे बिराद दुखुनि बाथ्रा आरो दिनै सारा बिटिसिआव बा बिटिआरआव 32 लाख जनसंख्यानि गेजेराव 16 लाखआनो आइजोफोर दा 16 लाख आइजोफोरा जुदि उन जानानै थायोब्ला सोलोंथाइ दिखाव रांखान्थि दिखाव बा गोबां दिखाव जुदि उन जानानै थायोब्ला उनफिननानै थायोब्ला बिटिआरआ मालाबाबो जौगानाय नङा जि देशआव जि रायजोआव जि हारियाव हौवा हिन्जाव इकुवेल अधिकार दङ इकुवेल इनकाम माने नि सर्स दङ बा बिथांमोननिया साख्रि बाख्रि मावनो हानाय जिखिनि बेबस्था मोननांगौ माने बे स्कपखौ जि देश आरो जि जातियाव मोननो हादों बिथांमोना जौगादों दा ओरैबायदि मोनसे माने हारि दङ ओरैबायदि मोनसे रायजो दङ जि रायजोआ जि हारिया खम जनसंख्या नाथाय बिथांमोना सोलोंथायाव जौगानाय बा बिथांमोना रांखान्थि दिगाव जौगानाय आरो दिनै जोङो नुदों जे बिटिआरआव थानाय गोरिब गुन्द्रा न'खरफोरा दिनै गोजौआव फैनो हायाखै बिथांमोना दिनैबो माने सोलायनाय जिउआव फैनो हायाखै दा बेखायनो दिनै जों नुदों जे बे परिबर्तननि गेजेरजों जोंनि गासैबो आइजोफोरा दिनै सोलायनाय लुबैदों आरो बे सोलायनाया आइजोफोरनि सोलायनाय आइजोफोरा जेराव सोलायनाय लुबैयो बे थारैनो माने मोगथाङाव जाफुंगोन आरो बेखायनो आं बुंनो सानो जे आइजोफोरनि जि अधिकार आइजोफोरनि जि इनकाम जेनेरेशन आइजोफोरा थांना थानो हानायनि जिखिनि लामा आरो बिथांमोना मोनसे गड हिसाबै इउनिट हिसाबै जिखिनि इनकाम जेनेरेशननि सोर्सखौ बिथांमोना माने मोननांगौमोन जि बन्सित जाबाय फैबाय थानाय समाव इउपिपिएल हान्जानि जि सरकार जानो थांगासिनो दङ बिटिआर सुक्तिनि गेजेरजों 1500 कोटी थाखा जि मोननो थांगासिनो दङ आरो बे परिबर्तननि जि सरकार प्रमोद बर'नि जि सरकार बे सरकारा प्रतिश्रुति होदों मोनफ्रोमबो ग्रुपनो
खमसे खम 75,000 एकालीन भाबै एकाउन्टाव सोना होनायनि गेजेरजों आरो बे ग्रुपफ्रा जुदि लन लानो नागिरोब्ला इउक' बेंक ग्रामीण विकास बेंक स्टेट बेंक अफ इन्डिया जेसेबां माने लकेल लाइसि बेंक दङ बे बेंकफोरजों मोनसे नेगसिएसनाव आन्डारस्टेन्डिंआव MOS खालामनानै बे माने ग्रुपफोरनो माने मेक्सिमाम टु मेक्सिमाम ल' इन्ट्रेस्टआव बिथांमोननो जुदि 3 लाख 5 लाख करि जुदि रां होनानै हायोब्ला बे MSMEनि गेजेरजों बिथांमोनखौ ट्रेनिं होनानै जुदि इउनिट बानायना होनो हायोब्ला बेयाव हाइजेंनि हालदैनि काप बानायनायनिफ्राय लानानै जेसेबां स्मल स्केल इन्डास्ट्रि जों बेयाव ग्र' खालामनो हागोन आरो बै इउनिट आरो ग्रुपफ्रा सास्टेनेबल साबलम्बी जानो हागोन शक्तिशाली जानो हागोन आरो बिनि गेजेरजों आं सानो बिटिआरआव रायजो जानाय 16 लाख आइजोफोरनियाव जेब्ला इनकामा फैगोन गथ' गथायनो गोजां बोथोराव गस्ला लंपेन्ट बायनायजों लोगोसे जि जोम बायनायजों लोगोसे माने कलम पेन्सिल माने स्कुलाव थांनाय इउनिफर्म लेखा बेजों लोगोसे बेमार आजार जायोबा गोरिब गुन्द्रा न'खरफ्रा गोबां जेंनायाव गोलैयो बे ग्रुपफोरनिफ्रायनो बिथांमोना सहाय मोनगोन आरो बेमार आजार नायजानायनि थाखाय बिथांमोना गावखौनो शक्तिशाली महरै दानानै लानो हागोन आरो बिनि थाखाय सुबिदा खालामना लानो हागोन दा बेखायनो जोङो थांना थानाय समाव रायजोफोरनो बा जोङो सुबुंफोरनो जेब्ला जों अधिकारखौ होनो थांगासिनो दङ सोलायनायखौ जों होनो थांगासिनो दङ बे बाथ्राखौ नुनानै दिनै दोलो दोलो ओंखारबोदों आरो बेखौ नुनानै आंहा मोनसे माने साननाय फैदों जे फैबाय थानाय समाव BPF जि राजखान्थि हान्जा बिथांमोना बिग जिर' मारिनो थांगासिनो दङ आरो बिथांमोना बिटिआरआव सरकाराथ' फैखायानोखा आरो बे सासे बा सानै जे सिट देरहागोन बेखौबो जोङो नुहुराखै दा बेखायनो BPFनि बिकल्पआ UPPL BPFनि बिकल्पआ BJP कंग्रेस AGP सोरबा AUDF सोरबा GSP नङा आरो बेयाव माने साब माने रिजनेल पलिटिकेल पार्टी হয় মানে बेयाव BPF सरकार दागोन बा UPPL दागोन BPF अलरेडि दुर्नीति भ्रष्टाचार माने दादागिरि माने सोरखौबा दाबि धमकी होनाय थाखा फैसा राननायनि राजनितियाव लिप्त जाबाय बिथांमोनखौ बयबो बिदाय होनो लुबैदों आरो गासैबो रायजो राजाफ्रा बुंदों जे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों शान्ति फैबाय परिबर्तन लाबोनांगौ सोलायनाय लाबोनांगौ UPPLनि सरकार लाबोनांगौ 17 बोसोर जों नायबाय खनसे जों मानो रिक्स लानो हाया बे रिक्सखौ बयबो लानो ओंखारदों आरो बेखायनो जोङो दिनै गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाया जेराव माने सुनामि बायदि ओंखारबोदों बा जेराव नोङो माने बानपानि बायदि ओंखारबोदों दैबाना बायदि बेयाव खुनु दला थावरिनो हाया होननानै आं सानो गोजोन्थों